हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनां बाथ्रा शेयार खालामफानो नागिरदों। दा बे जाहैबाय जोङो नुगासिनो दं, नोंथांमोनाबो नुगासिनो दङ, बर'नि गेजेराव दा मा जागासिनो दं आथिखालाव। आरो बेयाव बुंनो थाङोबा बेसिकेलि आसामनि बर'फोरनि, BTCनि बाहेरायाव आरो सिङाव थानाय बर'फोरनि, दा बिनिनो जेंनायानो जेंना बांनायनिफ्राय बांबोगासिनो दङ। दा बे बांनायनि सायावनो नोंथांमोनजों बाहाय सावरायनो नागिरदों। दा बुंब्लाबो जाया, बुङाबाबो जाया, नाथाय माखासे बिथिंखौ नोजोर बोयोबा बुंनांगौबो जायो, जाहाथे खायफा बा सासे सानै मानसिफ्रा एसे माने सोलायनायाव फैयो। दा बिनि बागैनो नोंथांमोनजों बाहाय सावरायनो नागिरदों बा बुंनो नागिरदों। दा नुनानै दङ जोङो जोंनि बर'फोरनि गेजेराव गावजों गाव नांलायनाय एबा गावजों गाव सोंखारिलायनाया बारा जागासिनो दङ। नाथाय बिनि बेलायावनो माखासेया नंगौ, माखासेया नङा। दा बे मोनसे जोबोद गिदिर सोंथि जाखांनानै दङ। नाथाय नंगौ एबा नङाखौ जेनेरेल मानसिफ्रा जोङो हमस'नो हायै अबस्थायाव दंगासिनो दं, बेखौ जों नुदों। जेनेरेल माने सादा बुसा मानसि, सरासनस्रा मानसिफोर, बिथांमोना आन्दायनानै दंगासिनो दङ। दा बिनिनो बेलायाव सावरायनो नागिरनाय एबा बुंनो गोनां, साननो गोनाङा बेसो, जोंनि बर'फोरा जायखिजाया मोनसे इस्यु एबा जायखिजाया मोनसे जेंना जाया मानो, सोरबाया सोरखौबानि सायाव जुदि बुंनांगौ दङबा एबा सोरबा सोरजोंबा जाथावै माबा मोनसे नुदोंबा एबा माबा मोनसे बेखौ होबथानो गोनां दङबा, बा सोरबाया माबा मोनसे सोरनिबा सायाव दावराव जानाय बा दावराव जायै, सोरनिबा सायाव जानाय जायै जुदि क्रिटिसाइज खालामनो गोनां दङब्ला, बेखौ जोंनि मानसिफ्रा फेस टु फेस माने गावजों गाव मोनसे राउन्ड टेबोलावनो, मोनसे माने रुमनि सिङावनो, माने मोनसे रुमनि सिङावनो जयै सावरायलायनायनि गेजेरजों गावजों गाव सलिउसन खालामनानै लानो गोनां दङ। दा बेसो बाहाय सोरबाया सोरखौबा रागा जोंनानै सोरबाया सोरनिबा सायाव सिं खामानि मावखोमायोबा, आरो बेहाबो बे मावखोमानायनि सायाव थोंजोङै बेजों लोगो हमनानै बुङाबा, माने बाहेरा बायदिसिना बिथिं बुंबाय थायोबा बा बायदिसिना खामानि लाफिनोबा, दा बेयो अट'मेटिकेलि मोननैनि गेजेराव जेब्लाबो माने समाधानाव फैनाय नङा। दा बेखौ जों बयबो नुहुरदों। दा बिनि बेलायाव ओंखायनो जोङो खावलायनो नांगोन, जोङो जायखिजाया जाथाय जाया मानो मोनफ्रोमबो आफाद, मोनफ्रोमबो माने गेदेमाफोर बा साफ्रोमबो दैदेनगिरिफोर, मोनफ्रोमबो आफाद, दा बेयाव थानाय मानसिफोरा गावजों गाव माने गोरोबलायनो नांगोन। नाथाय गोरोबलायलासे जोङो नुनो मोनगासिनो दङ, माने सिं मोनसेया मोनसेजों लामा गावबागाव लामा, सासेया हरजों थाबायबा सासेया सानजों थाबायो, मोनसेया सानजों थाबायबा मोनसेया हरजों थाबायो। दा बेबायदि अबस्थायाव जोङो बोरै जयै फैगोन, बोरैहाय माने मोनसे जेंनाया, प्रब्लेमा सल्भ जागोन? दा बे मोनसे जोबोद गिदिर जेंना, जायनि थाखाय गुबुनफ्रा जोंखौ नुनानै बिनि सायाव आरोबाव बांसिनै अर थुनानै होगासिनो थानो चान्स मोनगासिनो दङ। दा बे आरो बेनिनो बे बाथ्रानि जारिमिना जोंना गोबाव बोसोरनिफ्रायनो दंगासिनो दङ। जारिमिनखौ जों नाहरबा नुगोन, फरायबा नायगोन, सोङोबा मिथिगोन। खालि बेनिनो बर'आ बर'जों गावजों गावनो माने खावसे माने गोबां माने खोमसि, जेखौ जोङो दा बुंथावा, दा बेबायदि अबस्थायाव जोङो थाबोनांदों, जाबोदों। दा आथिखालावबो बेबायदि जालांगोन नामा, बे मोनसे सन्देह जागासिनो दङ। नाथाय दाजाथों। आरो बिनि थाखायनो जोङो दा दैदेनगिरिफ्रा सांग्रां जानांगोन, आरो सांग्रां जानांगोन बा जेबो मोनसे नांलायनाय, माबा मोनसे मा होनो बुलायनाय, बेजों जेबो समाधान जानाय नङा, सावरायनायनि गेजेरजोंसो जागोन। आरो बे सावरायनाया बाहेरा खुगाजों मालायफोरखौ बुङै नङा, जयैनो जाय बुंजाग्रा, बुंग्रा, बुजाग्रा, बुग्रा, बा बेबायदि मोननै हानजाजों, मोननैजों जयैनो समाधान जानांगोन, होनबासो जागोन। दा मानो होनोबा नोंसोर सानैनि जेंना सानैजोंसो सुस्रांनांगोन, गुबुनाथ' सुस्रांना होआ। गुबुना सुस्रांनानै होगोन बादि सा बुंबाय थाबा बोरै जानो? माने मालायासो जेनेबा प्रब्लेमखौ सल्भ खालामगोन, दा बेखौ सा बुंना होबा बोरै जानो? बेखायनो मा जानांगोन, मोननैजोंसो सावरायनांगोन, गावजों गावसो ज' जानानै सावरायनांगोन। दा बेसो मेन पइन्ट गिदिर। दा बे आरो बेबायदि बिथांमोननि बे दानि थाखायनो, मानो होनबा आफादफोरखौबो दैदेनगिरिफ्रा साफा मानसियासो सालायो जिहेतु, ओंखायनो आफादानो जा दैदेनगिरियानो जा जयै सावरायलायनांगोन। दा बिनिनो बेलायावनो जोङो नायोबा नुनो मोनदों, माखासेया माने मोजां लामाजों लांनो नागिरदों, नाथाय माखासेया गाज्रि लामाजों लांनो नागिरदों। आरो गेजेराव माखासे मानसिफ्रा थानानै ओरैबो नङा ओरैबो नङा, माने बेजोंबो नङा बेजोंबो नङा जागासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। दा बे बेलायाव जायफ्रा नंगौजों थांदों, बिथांमोना नंगौ कनसेप्टखौ लानानै थांगासिनो दङ, आरो नङै मानसिफ्रा नङै कनसेप्टखौ लानानै
थांगासिनो दङ आरो गेजेरनि मानसिफ्रा नंगौजोंबो नङैजोंबो थांनानै माने बेजोंबो ओरैबायदि जाहोगासिनो दङ। दा बेबायदि मोनथाम बिथिंखौ नायनानै जोंनि गेजेराव थानाय गाहाय थाखोनि मानसिफोर सरासनस्रा मानसिफ्रा माने गावबागाव जायफोरा सानस'नो मोना बिथांमोनहा आन्दायगासिनो दङ जे बबे मोनसेजों थांनो, बबे मोनसेया थिग। दा बेबायदि अबस्थायाव दङ आरो बे आन्दायहोनाया जोबोद गिदिर खैफोदाव जेंना लाबोगोन। मानो होनबा बे आन्दायनाय मानसिफ्रा नङै लांबा नङैजों थांगोन, नंगौ लांबा नंगौजोंबो थांगोन। अब्ला मा जागोन, मोननैनि बेलायाव मोननैनिबो बिथिङाव माने प्रेसारा समान समानैनो थागोन आरो बे समान समानैनो थायोबा मालाबाबो बियो सल्भ जानाय नङा। दा बेबायदि अबस्थायाव दङ। दा बेनि थाखायनो जोङो खावलायनांगोन जाहाथे दैदेनगिरिफ्रा मोनसे ज' सावरायलायनायनि गेजेरजों गावजों गाव मोनसे गिदिर जायखिजाया जा हारिनि जेंनाफोरखौ सलिउसन खालामो। जाहाथे जोङो ससियेल मिडियायाव एबा जारिमिनाव आरोबाव निउस खौराङाव जों गावजों गाव जेबो माबा मोनसे खैदां खैफोद जानाय आरो नुफिनबावा। बेनि थाखाय जोङो बयबो सांग्रां जानांगोन आरो बयबो खावलायनांगोन आरो गावबागाव दा सोर मोजां सोर गाज्रि बेखौ आं दा बे बेलायाव आं बुंनो नागिराखै। नाथाय जोङो सरासनस्रा मानसिया जोङो सोरबा सासे मानसिया लिडिं खालामनो नागिरदोंबा नोंथाङा बेयो नंगौना नङा बेखौ माने 100 बार माने हायाबाबो एटलिस्ट खनब्रै खनबा बा 20-20 बार सानबाय था, नंगौना नङा, नंगौना नङा, नंगौना नङा बेबायदि सानबाय थानांगोन। साननानै गावनो मोननांगोन आरो बेखौ गुबुनफोरनि गोरों गोराफोरनिफ्रायबो फरायसंना लानांगोन आरो गावबो साननो नांगोन। होमबासो जोङो बासायगोन। नङाबा मिसलिडिं एबा नङै मानसि, नङै ग्रुप, नङै माने माखासे फारसेथिं जायफ्रा बोलांगोन बिथांमोनहा बोलांनायजोंनो थांजोबगोन आरो थाङै आन्दायहैगोन। जेखि जाया बेखायनो गावबागाव साननो हायाबाबो नोंथांमोनहा जाहाथे आरो बिदि जाया आरो दैदेनगिरिफ्राबो बेखौनो जयै सावरायलायनानै सलिउसन खालाम। एसेनोसै, गोजोन्थों।